सारि देग्लायनि बोसोरा बे रंजालि बैसागुआ बयनिख्रुइ रंजाथावसिन आरो मोनसे गोजोननायनि मोनसे सम आरो बे हिसाबै जों बयबो रंजादों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजा उदालगुरि बाखि साफ्रोमनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनाय आं बावहरदों। बिहामजो फिसामाखांदो दे फिसामाखांनो फालि गैयाब्ला अदाल बिगुरजोंनो बा नै बिहामजो अदाल बिगुरजोंनो बा सिमसा फैदों। खुलुमबाय, आं दा दंफैयो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै बे समाव उदालगुरि बिष्णु राभा कृषि संघआव खुंफुंबाय थादों। दायो बे समाव गोबां गाजा गोमजायै बैसागु मेथाइ रंजानायजों बिदिनो गोबां रायजो राजा एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोना रंजानाय मोसानाय मेथाइ खननाय दामनायजों बिथांमोना दिनै बे रंजालि बैसाग फोरबोखौ खुंफुंबाय थागासिनो दङ। दा बे समाव बिथां केमेरामेनखौ दिन्थिफुंनो थाखाय आङो बिथांखौ खावलायनाय जादों। बिथाङा केमेरामेना दिन्थिगासिनो, दा नोंथांमोना नायनानै लानो हागोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिदिनो बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय हिसाबै देग्लायबो बे बोसोराव 17थि दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागु खुंफुंबाय थानायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना नुबाय थानो मोन्दों मोसानायखौ, दायो नोंथांमोना नायनानै लानो हागोन। जों दायो नुनानै मोनगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि रंजालि बैसागु फालिथायाव। दायो आङो बे समाव जोंनि बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय माखासे खौरांफोरखौ मिथिनो लानि। सार, खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो खुंदों, मा बुङो? नंगौ, दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 17थि रंजालि बैसागु फोरबो लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारि जों लादों। थांनाय 2011 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलाव मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे खौसेथि जों लाबोनाय आरो लोगोसेनो जोंनि जिथु हारिमु, जोंनि जिथु कालचार, बेखौ जोङो खना खनला गामिफोरनिफ्राय जि मोनसे रंजाथाइ बे बैसागु फोरबोआव बे हारिमुवारि रंजाथाइ दङ, बे गासैखौ जोङो लाबोनानै बेयावहाय माने दिन्थिसारनायनि गेजेरजों जोङो माने बेखौ दोनथुमलांनाय, आब्रुथिजों दिन्थिसारनाय आरो बेखौ दोनथुमनायनि थांखि आरो उद्देश्यजों जों लादों। आरो बेबायदिनो दिनै जोंनि जिथु कालचार, जोंनि जिथु माने दामनाय देनाय आगजुफोर, बेफोरबायदि गासै जोंनि बयनिबो सेस्तानि गेजेरजों दिनै मोनसे GI टेग मोननायनि लामायाव बा बेखौ जों मोननो हाबाय। दा बेबायदि मोनसे मोजां थासारि, देग्लायनि बोसोरा बे रंजालि बैसागुआ बयनिख्रुइ रंजाथावसिन आरो मोनसे गोजोननायनि मोनसे सम आरो बे हिसाबै जों बयबो रंजादों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजा उदालगुरि बाखि साफ्रोमनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनाय आं बावहरदों। थेंक इउ। दायो जोङो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट बिथांनिफ्राय फंनैसो मिथिना लानि। नोंथाङा बे रंजानाय समाव माबायदि गोजोननाय मोनदों? बेखौ बुंस' हाया, मानो होनबा बैसागोआ बर'नि मोनसे आंगो गिदिरथार रंजाथाइ फोरबो। दा बे फोरबोखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे उदालगुरि नोगोरावनो बिष्णु राभा भवनाव गाजा गोमजायै रायजो राजाखौ लानानै रंजादों आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ। बेयाव लोब लोब बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुनारि रायजो राजाफ्राबो बे बैसागो बर'नि आंगो माहारियारि फोरबोखौ रंजानानै बरायदों, गोदान बोसोरखौ बरायदों, रंजादों, सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ'। दा बे समाव आङो जिल्लानि सासे सोद्रोमा हिसाबै बयनिसिमबो रंजालि बैसागो बोथोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव दायो बे समाव आङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां दिनेश ब्रह्म बिथांनिफ्राय फंनैसो मिथिना लानि। नोंथाङा माबायदि मोनदों बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' रंजालि बैसागु होनोब्ला जोंनि जि दुखु दाहा
सारि देग्लायनि बोसोरा बे रंजालि बैसागुआ बयनिख्रुइ रंजाथावसिन आरो मोनसे गोजोननायनि मोनसे सम आरो बे हिसाबै जों बयबो रंजादों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजा उदालगुरि बाखि साफ्रोमनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनाय आं बावहरदों। थेंक इउ दायो जोङो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट बिथांनिफ्राय फंनैसो मिथिना लानि नोंथाङा बे रंजानाय समाव माबायदि गोजोननाय मोनदों? बेखौ बुंस' हाया मानो होनबा बैसागोआ बर'नि मोनसे आंगो गिदिरथार रंजाथाइ फोरबो दा बे फोरबोखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे उदालगुरि नोगोरावनो बिष्णुराभा भबनाव गाजा गोमजायै रायजो राजाखौ लानानै रंजादों आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बेयाव लोब लोब बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुनारि रायजो राजाफ्राबो बे बैसागो बर'नि आंगो माहारियारि फोरबोखौ रंजानानै बरायदों गोदान बोसोरखौ बरायदों रंजादों सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' दा बे समाव आङो जिल्लानि सासे सोद्रोमा हिसाबै बयनिसिमबो रंजालि बैसागो बोथोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय गोजोन्थों। बे समाव दायो बे समाव आङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां दिनेश ब्रह्म बिथांनिफ्राय फंनैसो मिथिना लानि नोंथाङा माबायदि मोनदों बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा रंजालि बैसागु होनोब्ला जोंनि जि दुखु दाहा जोंनि जे गुबुन सासेखौ मोनसा मोनसि मोनलायनाय बेखौ ज्राब गारनानै बैसागु बोथोराव बयबो गोदान थांखि गोदान मिजिं लानानै जानजि खाफ्रानानै फैबाय थानाय समाव बयबो गावनि जिउनि थांखिखौ सुफुंनो थाखाय जों जानजि खाफ्रायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे हारिया आबुं माहारि महरै सिनायथि मोननांगौब्ला बिनि राव बिनि थुनलाइ बिनि बिजों आरो बिनि हारिमुवा जौगानांगोन आरो बर' हारिया मोनसे जौगा हारिमु दङ जोंनि जायफोर फोरबोफोर बे फोरबोफोरखौ फालिनानै जोङो बर' हारिखौ मोनसे जौगा हारि महरै जोङो बुहुमावनो सिनायथि होनो लुबैयो ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि रंजालि बैसागु जि फोरबो बेखौ माहारियारि फोरबो महरै जों फालिनो थाखाय बयबो खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बे सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जों गासै बर' माहारिखौ गावनि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय खावलायहरबाय गोजोन्थों। थेंक इउ बोसोरखौ गांजेमा सिमसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै गंगार फैदों हनै आयौहाय मा फिसा माखांदो दे बिहामजो फिसा माखांदो दे फिसा माखांनो फालि गैयाब्ला अदाल बिगुरजोंनो बा नै बिहामजो अदाल बिगुरजोंनो बा सिमसा फैदों हनै थेंक इउ बिथाङा मेथाइ खननानै दिन्थिबाय दायो बे समाव जोङो दोनथ'नाय जाबाय।